जों दिनै आरो प्रेस मिट खालामनानै हिङाखै जोंनि रामचन्द्रघाट ब्लक कमिटि खामानोते थानाय 18 तारिख जुलाई चंदन पत्रिकाओ कायसा ओ रामचन्द्रघाट ब्लक कमिटि त्रिपुरामथा आबनो खामानोते जे कक कामानि आबो नतैनो तिनि आरो जों मीडिया रक बाय मालाय लायखा मूल कारण हिङाखै ओ जागाबो हायकेनो सैजाखा रामचन्द्रघाट त्रिपुरामथा ब्लक कमिटि जे खामानि आ जागा गंडगोल नांलायखा दलबाजी लायखा गंडगोल गोष्ठीबाजी लायखा अमाहायकै कक सिथाल जाखा जों आबनो तिनि रामचन्द्रघाट ब्लक कमिटि त्रिपुरामथानि उंगै बेलायखै आबनो निंदनीय एबा धिक्कार जानांगौ तामले हिंबा चिनी रामचन्द्रघाट ब्लक कमिटि त्रिपुरामथानि कोनो आमते दलबाजी बा गोष्ठीबाजी करी जों जतनो पालखाय मिलिलायनो तिनि ओ प्रेस मिट खालाय दंगो ब्लक कमिटिनि उंगै तिनि ओ जागाबो रामचन्द्रघाट ब्लक कमिटिनि त्रिपुरामथानि प्रेसिडेंट दंगो यूथ्सनि प्रेसिडेंट दंगो ते आदं रक दंबायो YTF नि सेंट्रल आदं रकबो दंबायो अब सम्पूर्ण मिथ्या ते ओ जागा अम सिमिया चिनी बरम गनां EM सार सोहेल देबबर्मानि बिरुद्धे जे अपप्रचार चालक जाखा जे बिन बिरुद्धे कक खामिया रक सैजाका अबनोबो जों सेलांमा जानांगौ नास्लेमा जानांगौ आंनि हिंबा ब लुकरक बाय काहाम सम्पर्क नारगो लुकरंनि बागै काहाम सामुं खायनायनि बागै ब खालाय दंगो जों जत चिनी ब्लकनि आदं एबा चिनी विलेज लेभेलनि आदं जरातै काहामखाय सम्पर्क नारगैनो लुकरंनि तामो जोंजाल दं आबनो बाहायके काहाम खायमानो बा बा चाइतगै दंगो बिनि जे व्यक्तित्व बिनि जे सामुं काहाम खायमानो आबनो बाहायके केबेंमं कलायो बिनि व्यक्तित्व नष्ट खायनायनि बागैसे तिनि अमाहायके पत्रिकाओ ताताल कक सैनाय याकौई चिनी सार सोहेल देबबर्मानि बिरुद्धे अपप्रचार खालाय दं जों आबनो चिनी रामचन्द्रघाट ब्लक कमिटिनि उंगै बेलायखे नास्लायमानि जानांगौ सेलें मासिचा कक हिनै जों जानांगौ धिक्कार जानांगौ अ जागाबो अबनो सानानि मुचुंगो चिनी संबाद माध्यम हिङाखै चिनी गणतंत्रनि चतुर्थ स्तम्भ एबा पिलार हिंजागो संबाद माध्यम गुबै कगनो सराय सरायके सैके जानाय संबाद माध्यम से तिनि अमाहायके कक रक सै दंहाखै लुकरक बाहायकै विश्वास खालायनाय लुकरक बियांग थांनाय तिनि संबाद माध्यमनि बिसिंतै लुकरक अनेक सायमानो लुकरक अनेक सेवैमानो आं तिनि कगनो सानान मुचुंगो गुबै कगनो सराय सरायके सैजाबनानै उंथुन आमते ताताल कक रक ता सैथुन चिनी रामचन्द्रघाट जे ब्लक कमिटिनि त्रिपुरामथा जों कोनो गंडगोल करी जों केवल नास्लाया जों खोथा लायै काहामखायनो सामुं खालायलाय दंगो दिनो जागाव आंनि जत आदं रक दंबायो बिनि बागै आं सानानि मुचुंगो बुसकांगो अमाहाय रक तांथुन गाय मोसक कक सायनो आंनि जे कक सामानि अर पारिखा हामबाय Nini bung nini sinimung. Ani sinimung ngakai ani bumung Vikas Deborma ang त्रिपुरामथा रामचन्द्रघाट ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेंट।